लावदुमा जथेस्थ गुवाहाटीयाव थानाय एक्सननि बेफोरजों जगाजगाव दं आरो जाय लोगोफोर नोंथांमोनखौ आन्टनि नार्जारि इउट्युब चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों बिराद गोसो गोरबोजों दिनै बरायबाय आरोखि मानो होनोब्ला ना लोगोफोर नोंथांमोना ओरैबायदि मोजां मोजां कमेन्ट हरो आरो ओरैबायदि मोजां मोजां सापर्ट खालामदों आंखौ बिनिनो आङो बिराद गोसोखौ मोजां मोनदों आरो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरोना साबायखर थाहरबाय थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि अननायजों बिराद खुसि मोनदों आरो आं बेफोरबायदिनो मोजां मोजां टपिक बा मोजां मोजां भिडिअ आरो लोगोसे ना आङो बेंगालराव दायो दङ ओमफ्राय गोबाङा सोङो मा खामानि मावो होननानै आं हटेलाव दङ खिन्थु आं गासिबनोबो माने रिप्लाइखौ होनो हाया जायो समनि गेजेराव माने आं खामानि मावबोदों नालाय गंसे हटेलाव थ' आङो नोंथांमोननो रिप्लाइखौ कमेन्टनि गेजेरजों रिप्लाइ होनो हाया जायो आरोना गोबाङा आंनाव सोङो मा खामानि मावो आरो खामानि मोनगोन नामा होननानै गोबां सोंहरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नोंथांमोना दायो गोदान नालाय मिन्थिया आरोना आंनि भिडिअआव नोंथांमोना अल भिडिअआव थांना चेक खालामब्ला जाय बिथांमोननो ना बेंगलराव दायो खामानि नांगौ आङो अलरेडि भिडिअ बानायनाय दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै चेक खालाम ओमफ्राय चेक खालामनानै नोंथांनो माबायदि खामानि नांगौ हटेल लाइननिल' दै ओमफ्राय हौवाफोरनिल' हिनजावफोरनि नङा आं हिनजावफोरनिखौ माने आङो रिस्क लानो हाया आरोखि ओरैबायदि जेन'बा नोङो बै भिडिअखौ मोजां नायजोबनानै बेयाव माने आङो फन नाम्बार जि जायगायाव मानसि नांगौ बर'निबो दं सासे गाव बर'जों सासे मानसि नांगौ होनना बुंदों नालाय ओंखायनो आं भिडिअ बानायनानै बे आदानि नाम्बारखौ होफाना होदों आरो भिडिअआव ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां नायनानै बेयाव भिडिअ अनेक बायदिसिना बुंनाय दङ बे भिडिअखौ खोनासंनानै मोजां नायनानै कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै नोंथाङा फन खालामनानै खामानिखौ सोंहर आरोना नोंथाङा एभेलेबेल खामानिखौ मोनगोन थ' आङो माने बे भिडिअनि गेजेरजों जोबोद खुसि दिनैनि दिनाव आरो लोगोसे जोंहा बिराजा ना गुफुरनि बिराजा एक्स एनडिएफबि आदा सारमोन बिथांमोना दिनै बिराद मोजां खामानि मावदों जोङो बिराद मोजां मोनदों आरो बर' रायजो राजाफ्राबो बिराद मोजां मोनदों माने बिथांमोना ना गोदो जेनेबा गावसोर NDFBआव हाबजेननायनिफ्राय दिनैसिम दासिमबो बिथांमोना माने जिरायना थायाखै जों बयबो नुबाय आरो मिन्थिखाबाय माने बिनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय एक्स एनडिएफबि आदामोनखौबो साबायखर बावो लोगोसे लं लिभ एक्स एनडिएफबि होननानैबो आङो दिनैनि दिनाव बुङो आरो ओमफ्राय माने एक्स एनडिएफबि बिराजामोना आदामोना ना माने दायो आरो बेफोरबायदिनो गाज्रि खामानिखौ फोसाबनो थाखाय गोदोनिफ्राय जेनेबा बिथांमोना बर' हारिनि बर' रायजो राजानि थाखाय मोजांनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोबाय ना सेक्रिफाइस खालामबोनानै बिथांमोना हाग्रायाव अनेक रोखोमनि उन्दुनानै थाबोनानै जाबोनानै बिथांमोना थाबोबाय आंबो मिथिगौ माबायदि हाग्रायाव थानानै माबायदि ओंखाम जानाङो माबायदि थफ्ला रोगानाङो बेफोरखौ आंबो मिथिगौ आरोखि ओमफ्राय दिनैनि दिनाव बिथांमोना बिटिआर जेनेबा जोंनि बिटिआर सरकार आरो बिटिआर जानायनिफ्राय गोजोन गोरोबथा जानायनिफ्राय दिनै बिथांमोना डिसास भारत सरकारजों आसाम सरकारजों NDFBआ दिनै डिसास होजाबाय ना डिसास होजाखांनायनि उनाव बिथांमोना न'आव दासिमबो गावनि न'आव जिरायनानै थायालाबासिनो बर' हारिखौ माने फोसाबनो दिनै ओंखारदों आरो फोसाबदों आरो बिनि गेजेराव दिनै जोंहा मा होनो एक्स एनडिएफबि बिराजा आदाया दिनै मा बुंदों नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ नोंथांमोना आदानि भिडिअखौनो ससे नायनानै लाग्रो जायफोर लावदुमा जथेस्थ गुवाहाटीयाव थानाय एक्सननि बेफोरजों जगाजगाव दं आरो जायफोर बेफार फालांगि फानग्रा बिसोरखौ हमनो थाखाय लावदुमा एक्सननि बेफोरजों निजा गावनि गारिजोंनो ओंखारफागोन होननानै फिल्डआव ओंखारगोन होननानै खबरखौ जोंनिसिम हरबाय थादों आरो जथेस्थ एक्सननि बेफोरजों जगाजगाव दंबाय थायो नाथाय सासपेक्ट लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय आरो आदा बिराजाया
दिनै मा बुंदों मिन्थिखाबाय ना तो बेखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जिथुनाखि लावदुम ना जोंहा गेमस्रिनि माने जानो गोनां हौवा लावदुम तो बिथाङा दिनै जोंनि एक्स एनडिएफबी आदामोनजों माने सापर्ट दङ आरो सापर्ट थागोन आरो बिथांमोनखौ मदद खालामगोन माने गाज्रि खामानि जिथुनाखि सोलिनाय बेफोरखौ फोसाबनायाव एक्स एनडिएफबी बी राजा आदामोनजों बिथाङाबो अराय सम माने थाफाबाय थागोन होननानै बी राजा आदाया बुंखाबाय नोंथांमोनाबो नुखाबाय नायदोंब्ला खोनाखाबाय तो बेखौनो आङो आरो जोंहा एक्स एनडिएफबी आदामोना हारिखौ फोसाबलांबाय थागोन होननानै बिथांमोना बुंखाबाय दा बेनि थाखाय आङो एक्स एनडिएफबीखौ आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनसे रोजा रोजा साबायखर थायो सेलुट लं लिभ एनडिएफबी होननानै आङो दिनै बुंबावबाय तो आरो आं बिनि गेजेरावनो मैया दाखालि जोंहा जिथुनाखि गेमस्रिया बुंदोंमोन ना एनडिएफबीफोरा जेनेबा जिनाखि गाज्रि खामानि मावनायखौ बुसे बुनानै लिडारफोरखौ सेफ होननानै बुंदों ना तो बेखौबो आङो गोसो गोरबोजों मोजां मोनदों आरो दिनैनि दिनाव जों बी राजा आदानिफ्राय खोनानो मोनबाय लावदुमाबो सापर्ट खालामदों आरो खालामबाय थागोन जगाजगाव दं होनना बुंदों तो लावदुमखौबो आङो सेलुट खालामो आरो जों नों बय आंबो गासैबो हारियानो जाय पार्टियानो जा जोंनि फरायसा आफादानो जा सोर इउपिपिएल बिपिएफ गासिबो जियानो जा जाय पार्टिया मोजां खामानि मावनो ओंखारगोन बिथांमोनजों जों बयबो अल बड'ना गासिबो जों सापर्ट होनांगौ जों सापर्ट होगोनखौ आङो मिजिं थायो आरो जोंबो सापर्ट होगोन आंबो सापर्ट होगोन जाय पार्टिया हारिनि थाखाय मोजां मावगोन बिथांमोनखौ जों सापर्ट खालामगोन आरो जाय पार्टिया ना हारिनि थाखाय बेरेखा मावगोन जों बिथांमोननि एगेन्स्ट जानानै थागोन आरोखि इयुनाव माबायदि जालांगोन ना बेखौ जों मिथिया तो बेनिखायनो जों बयबो सापर्ट खालामनांगौ एक्स एनडिएफबी आदामोनखौ आंबो सापर्ट खालामो तो बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायदों आरो जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायदों बिनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर थाबाय तो लोगोफोर नोंथांमोनाबो जाय पार्टिया मोजां मावो बेखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो जाय पार्टिया मोजां मावा बेखौ इगनर खालामनानै साइडआव जाल्ला गाहरनांगौ आरोखि तो लोगोफोर नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालाम आंबो जेन नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाना फैबाय थानो हायो आरो खामानिनि बेंगलराव खामानि नांगौबा नोंथांमोनखौ आं अलरेडि सिगाङाव बुंखाबाय नोंथांमोना चेक आउट खालाम तो लोगोफोर आरो नोंथाङा बेल आइकनखौ दासिमबो अल खालामना लाइकखौ अल खालामनानै ला आरो लोगोफोरनो मोजां मोनोब्ला हाजासे शेयार खालामना हो तो थैंक यू सो मच फॉर वाचिंग माय वीडियो लव यू ऑल बाय बाय